তো এতিয়া কি কৰিছে, যেহেতু অসমটো ভাগ কৰিব নোৱাৰে, তেতিয়াহ'লে বড়োসকলৰ কিবা একটা ভাল এৰেঞ্জমেণ্ট দিব লাগিব। जिंदाबाद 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 long live record implementation of your name yahan to amar mangi pure kijiye खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्ल' इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं गोदान रिपर्ट्स लानानै फैबावबाय। रायजोफोर जों दिनै सावरायगोन बिपिएफनि सिएमनि सायावनो आरो जोङो सावरायबावगोन नैबे जेम्स बसुमतारीनि सायावनो। रायजोफोर जेम्स बसुमतारीया मा बुंदों बेखौहाय आं नोंसोरनोहाय भिडिअ दिन्थिनो थांगासिनो दङ। भिडिअआ गोजामखा दे रायजो राजा नोंथांमोन। आरो लोगोसे आङो जोबनायाव बेखौनो बुंगोन, सिनियर इउटुबारफोरखौहाय नाम लानानै क्लियारलि दिनैनि समावहाय आं बुंनो सानदों, कुइसन सोंगोन एपिबि पार्टिनि आफादगिरिनावबो। रायजोफोर नोंथांमोना खोनासंग्रोदो जेम्स बसुमतारीया मा बुंदों। आं हारसिंनि थाखाय सानब्ला आं देरहाबायमोन। देरहाखानाय मानसिया थाखा खामायनो हायो। जोंनि इउपिपिएलनि लिडारफ्रा फानबाय। बिना गयारिनि बायद'नो होमोन। प्राइस दं, जनि दं, प्रमटेस दं, दुलाल दं। साख्रि बाखरि फ्रि होगोन, थाइसे थाखा जाया साख्रियाव। बेबायदि कमिटमेन्ट होगोन जोङो। बिसिमायाव जेसेबां साख्रि बाख्रि थाइसे थाखा लादोंमोन ना, आं लाया। सोरबा जुदि लादोंब्ला आं बेखौ वार्निं होगोन। मैया मिडिया हाबनाया जोंसो थिनहरो बिसोरखौ, नों बेसेबां बिनां लाहैदोलै जोंनाव गैया होननानै। मोनसे भटआ सनानिख्रुइबो बेसेन गोसासिन, हिरानिख्रुइ बेसेन गोसासिन होनलायलायनाय बेबायदि भाषण होनानै मानसिफोरनि मोखाङाव हाद्रि सारनानै दिनै 5 बोसोर गभर्नमेन्ट जालांबाय। नै बिनि गेजेराव बे मोजां मोननाय बिसोरनि फल'वारआ, बिसोरजों उन थाबायग्रा सासे लेखा गोरों जोंनि फाथाबारि डिमापुरनि बिएससि फरायनाय बेबायदि सेंग्रा आरो गोबां दङ थगायजाबाय। दाखालि मास्टार साख्रिनो, फरेस्टनि साख्रि होदोंनो, बेसेबां लेनदेन जादों बोरै बेखौ आं मिथिया। गोबां फैसा लादोंनो, नै बेबो बिजादोंनो। जेम्स बसुमतारी ओरैबायदि दुगा बुंनानै लादोंमोन जेब्लानाखि इलेक्सन सम, देरहाबायबो, हारसाफोरनि भट लानानै देरहाबायबो, थगायनानैहाय देरहाबायबो। नाथाय बे समावहाय बर' रायजो राजाखौ नायदों ना गावनि धोन सम्पति बुथुमदों। बिथांमोना देरहाखांनायनि उनावहाय आंथ' खोनानो मोन्दों माबा लाइमुथि बायदि जायगायावहाय हा बायफुंनानैसो दोनहैदों, हा बायगासिनो दङ होननानैसो आं खोनानो मोन्दों। रायजोफोर आरो साख्रि बाख्रिनि बाथ्रा बुंदों। सोर साबेसेखौहाय इउपिपिएल पार्टियावहाय जइन जानाय साख्रि लाग्राफोरखौहाय केन्सेल खालामनो हाखो। जेम्सनि खोथा फंसेबो मोजां नङा रायजोफोर, सैथो नङा। दिनै जुदि नंमारगौब्ला एरख'नाय हिसाब गैयै एरख'जानाय जासिगौमोन। नाथाय इउपिपिएल सरकारा गासैखौबो साख्रि लाग्राफोरखौहाय मोजाङैनो साख्रि सोसनना गालांजोबदों, पार्मानेन्टनि थाखाय, टेम्परारिनि थाखाय नङा। नाथाय बे समावहाय बिपिएफ पार्टिया साख्रिखौ माबायदि होगोन? 3 मास जानोसै दासिमबो साख्रिनि फंसेबो खुगा बेखेवाखै, हा फाथानिबो खुगा बेखेवाखै। एसटिनिसो दावराव खालामगासिनो दङ, बबेयावबा नङा बबेयावबा खाथायगासिनोसो दङ। रायजो राजा नोंथांमोन, बे समाव डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावखायाबा माब्लानि समाव मावनांगौ जाखो दे? नोंथांमोनाबो सानलाय। जायफोरनो साख्रि नांगौ जेम्सनि न'आव थां, जेम्सआ होगोन, फ्रि अफ कस्टआवनो होगोन। इउपिपिएलआ थाइसे थाइनै लादोंब्लाबो जेम्स बसुमतारीमोन बायदिया साख्रि बानायनानै होगोन नोंसोरनोहाय। निसिमा हालामनि रायजो राजा नोंथांमोन बिहैदो, साख्रिया बिहैदो। बे समाव जेम्सआ होयो ना मायो हा नायगोन जोंबो रायजो राजा नोंथांमोन, जेम्समोन बायदिया बेसेबां साख्रि होनो हायोना नायलां रायजो राजा नोंथांमोनाबो। बे समाव रायजो राजा नोंथांमोन, हाग्रामा महिलारिनि बुंनायनि रावनि सायावहाय नोंथांमोना मा बुंनो सानो? 36 बोसोर दावहा नांखांनायनि उनावबो हाग्रामा महिलारिया दिनैसिमबो आसामखौहाय डिभाइड खालामा होननानै बुंबाय। आसाम भाग करिबार नालागे होननानै बुंबाय, मोजां नङा होननानैहाय। एपिबि पार्टिनि आफादगिरि अनजालि दैमारि मेडाम, नोंथाङा मा बुंनो सानो? हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामनानैहाय
प्रमद बर'खौहाय गाज्रि मोननानै बड'लेण्ड लाबोनो हायाखै रन्जन दैमारि सारखौ बख'नो हायाखै होननानैहाय गाज्रि मोननानैहाय हाग्रामा महिलारिजों सापर्ट जानानै इयुनावहाय गाव हारसिं लिडार जानो लुबैनानै पार्टी बानायनाय गावस्रा गावस्रि खालामनानै होनाय बे बेलायावहाय मा साननो माथो हनै हाग्रामा महिलारिया आसामखौनो बुखावा होननानै बुंबाय बे गोसो बिनि जेरैबायदि आसामखौ बुखावा होननानै बुंदोंना बे बाथ्राया हाग्रामा महिलारिनिया दानिल' नंखाया सिगांनिफ्रायनो बेखौ बियो सानखानायखा आरो बेबायदिनो बियो खामानिखौ मावबोखादों बेनिखायनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड जों बानायनानै लानो हायाखै दिनै मा बुजिखो मोगा मोगि ससियेल मिडियायावहाय स्टेजआव गसंनानै बुंबाय आसाम बिभाजन हबार नालागे अब्ला बर' हारिनि इन्टेलेक्चुयेल मस्ट गियानि गुनि रायजो राजा नोंथांमोन मा बुजिखो दिनैनि समाव आदुवाफोर रायजो राजा नोंथांमोन बिपिएफनि सापर्टार्सफोर जोंथ' आसामखौहाय डिभाइड खालामनोसो दावहा नांबोदोंमोन नङा होनब्ला 36 बोसोरसिमहालागै माथो हनै बुखावासो होनबाय सीएमआनो बिदि बुंदोंब्ला अब्ला पाब्लिकनि रावालाय बहाथो रज'दो दानिया आं कुइसन खालामगोन मिस्टार गेरेमसा बसुमतारी नोंथांमोनाथ' आयेननिबो बाथ्रा गोरों लेखाबो फरायबाय गियानि गुनिबो नाथाय बे समावहाय हाग्रामा महिलारिनि बे बुंनाय बाथ्रा आसामखौ बुखावा बुंनायावहाय मा बुंनो सानदों इउपिपिएलनि समावथ' बड'लेण्डनि थाखाय गोबां बाथ्रा बुंदों बड'लेण्ड फाननानै फैनायनि नाथाय बड'लेण्डखौ सोर फानखो जों नुदों रायजोफोर चिरां जिल्लानि सिनियर इउटुबार देरहासार इस्लारि मा बुंनो सानदों हाग्रामा महिलारिनि आसाम बुखावा होननायनि सायावहाय एसे फोरमायदो एसटिबो जानांगौ होननानै बुंदों बिथाङा बे समाव बबेयाव एब्रेनानै थादों बुंदो एसे एनिथिं एमजे उदालगुरि जिल्लानि एसे फोरमायदो एनिथिं एमजे फंबाय मानो हाग्रामा महिलारिया आसामखौ बुखावा होननानै बुंखो मानो बुखावोब्ला मोजां नङा होननानै बुंखो दावहायाथ' नांदों एनडेबिफ्रा आसाम बुखावनो थाखायनो आलादा सेपारेट स्टेट मोननो थाखायनो नोंसोरनोथ' बुंदों इउपिपिएल पार्टिया बड'लेण्ड फाननानै फैबाय होननानैहाय दिनैहाय बड'लेण्ड फाननाया सोर जाखो एसे एन्सार होदोब्रा ससियेल मिडियायावहाय ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन गफुर हालामनि बि राजा नोंथां एनडेबिफोरखौ अनफावरि रन्जन दैमारि सारखौ बख'यैनि थाखाय हाग्रामा महिलारिजों मदद खालामनानैहाय रन्जन दैमारिखौ बख'नो नागिरनाय रायजो राजा नोंथांमोन दिनै मा बुंनो सानो आसामखौनो माथो बुखावा होननानै बुंदों हनै एसे लाजिलायदोलै बुजिलायदो बर' रायजो राजा नोंथांमोन बेबायदिनो जोङो हाग्रामा महिलारि थैजासिम सोलिलांबाय थागोन हयथ' हाग्रामा महिलारिनि आखल आखुखौ बिपिएफनि सोरबा लिडारा लाबावगोन आंथ' बेखौसो नुहुरदों रायजोफोर जोंनि सिनियर इउटुबार्सफ्राबो गाव गावनि पकेट बुंनायखौल' नायो दिनैथ' जों नुबाय दा आरो आदा अफ्रि बावलांदोंसो आङो आदा अफ्रि एनडेबि अनफावरि आदा अफ्रियाथ' एनडेबिखा हाग्रायाव मानो खारनायमोन आदा अफ्रि एसे खोन्थादोब्रा ना हाग्रामा महिलारिनि फैसा मोनब्लानो रायजो राजाखौ जोगारनो थाखाय हाग्रायावहाय दादागिरि सिलाय लानानैहाय गावखौनो आं एनडेबि होननानै दिन्थिनो थाखायल' हाग्रायाव थांनायमोन नामा आदा अफ्रि एसे फिननाय होदो आसाम बिभाजन खालामा होनना बुंनायनि सायावहाय आंथ' बुङो सेपारेट स्टेट मोननांगौ मानि जों बर' हारिया जिरायनानै थानो हाया नोंथांमोना मा सानो अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायदो नोंथांमोननि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय जोबनायाव बिबान स नोंथांमोनखौबो सोङो आङो नोंसोरो रन्जन दैमारि सारखौ बख'यैनि थाखाय जोबोद गिदिर गिदिर खोथा बुंदों नाथाय दिनै रन्जन दैमारि सारनि खुगाया बाथ्राखौहाय हाग्रामा महिलारिनि खुगायावहाय फैनाय नुदोंना एसे लाजिनो सोलोंब्रा हाग्रामा महिलारिया एनडेबिखौ सैया गोदोनिफ्रायनो सैया मोजां मोना बियो एनडेबि पार्टिखौहाय हाग्रामा महिलारिया माबा मोनसे पइन्टनि थाखाय सैया मिथिबाय दा नोंसोर बायदिया गाव गावनि उदै सुफुंनो थाखायसो रायजो राजाखौहाय ब्लेम खालामनानैहाय
बाथ्रा बुङो बेखौहाय जों क्लियारलि मिथिगौ जों नङा आं क्लियारलि मिथिगौ मिथिबाय दा आं सिदा बुङो हाग्रामा महिलारिया एनडिएफबि खौ मानो सेया बेनि एन्सारखौ नांगौब्ला आं खोन्थानानै हरगोन कमेन्टआवहाय नाथाय ससियेल मिडियायावहाय फ्रिलि नङा सोरनिबा थाखाय इफेक्ट जाहैगोन आरो गाज्रिबो मोनलायनो हागौ बेनिखायनो आङो ससियेल मिडिया बे इउटुबाव जेरैबायदि बुंदों बेबायदि बुङा सोरबाया सोङोब्ला कमेन्टआव एन्सार हरगोन आं गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि